यो नोंथांमोनखौ लिंनायनि दिनै बे मेन कारनानो जाहैबाय मैयायो 17 खालाराव जपादं VCDC नि सिङावहाय मोनसे न'खराव PMOYG न'नि बिथां रहिला ब्रह्म बिथांनि न' सरकारि फैनायखौ लुफुंनायनि सायाव एस्टिमेट बायदि जायाखै होननायाव जोङो खेंफोरथि होफैनो होननानै लिंथुमनाय जादों। दा बेयावहाय सरकारि नेमखान्थि बायदियै बिथांमोना जोङो लेखाबो होदोंमोन। दा लेखाफोरखौ नायनानै लानो रोङा बिथांमोना, खिन्थु थेवब्लाबो जोङो बिथांनि न'खरा सरकारि न'नि लुफुंनायनि स्टाइलफोरा जायाखै होननायलाय जोङो खेंफोरथि होनानै फोरमायफिननो नागिरदों रायजो राजाफोरनो। जाहोना बेनो दे बिथाङा बिधबा मानसिमोन। दा बिधबा मानसिनि थाखाय बिथाङा जोंनि पार्टियानो बा VCDC लेभेलनिफ्राय दोलोआ जिहेतु न'खौ सरकारि लेभेलाव जोङो VCDC निफ्राय मावफुंनानै होनो थाखाय डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय माखासे खामानिखौ मावनानै बिथांनो जोङो होनायलाय बिथाङा गावनि न'खराव रावबो गैयिनि थाखाय, फिसाय गैयिनि थाखाय, गथ' उन्दै उन्दै सानै थानायनि थाखाय बिथाङा लुफुंनो हानाय नङा, नोंथांमोनानो मावफुंनानै हो, आंनो न'आल' ओंखारबानो जागोन, मोजाङै होमबानो जोङो नोंथांमोननि माबाखौ गनायनानै लागोन होननानै बुंदोंमोन। आरो बे हिसाबै बिथाङा फैनानै जोंखौ खावलायनायलाय जोंनि दोलोनिफ्रायनो जोङो खामानिखौ मावनानै होनो थाखाय अब्ला जागोन दे होननानै बिथोन होनाय जादोंमोन। बे लेखायै जोङो बिथांमोना एस्टिमेटनि जि बाथ्राफोरखौ मिथियालासिनो मैयायो सोरनिबा उसुतनियाव, सोरनिबा बुंनायाव आन्दोआव थानाय माखासे सुबुंफोर बा अपोजिसननि दोलोनि थिननायाव, जेरै जोङो मुंखौबो मिथिगौ, खाथियावनो बिथांनि न'खरनि खाथियावनो सासे BPF हान्जानि प्राइमारि नेहाथारि दङ, सरमेस्वर ब्रह्म होनो। आरो बिथांखौ गुबैयै गामियाव बेलेग मुंजोंबो मिथियो, जाम्बा ब्रह्म होननानै। दा बिथां जाम्बा ब्रह्मआ बिथांनि न' फैनायनि सिगांबो माखासे जेथो जेंना खालामबाय थादोंमोन। दा बेखौ मावफुंनायालागै जोंखौ नेयै नेयै बिथांनि न' मोनहोनायखौ मोनसे स्टप खालामनाय रखम खालामनो नागिरनायसो जों नुदोंमोन। दा बेखौ थेवब्लाबो जोङो बिथांनि जि न' बेखौ जोङो बिथांनियाव न' थानाय, मावफुंनो गोनां न' थानाय, बेखौ जोङो माखासे जेंनाखौ बिथांमोननिखौबो नेवसिनानै जोङो मावनानै होनो थाखाय राजि जादोंमोन। आरो बिनि सिगां बेखौ न'खौ होनायनि सिगां जोङो GPC इन्जिनियार BDO बिथांमोनाबो बिथांनि न'खौ नायफैनाय जादोंमोन। बै नायफैनाय समाव BDO बै समाव जोंनि बागानपारायाव धमधमा डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO इनचार्जआव दंमोन। बिथाङा जादों भास्कर चक्रबर्ती सार। दा बिथाङा न'खौ नायनांगोन होननानै बुंनायलाय जोङो दिन्थिफैदोंमोन। आरो न'आव नायनो फैनायनि कारनानो जाहैदों बिथांनि न'आव मोनसे पाक्का न' सरकारनिफ्राय गोदो मैदेर गाथारजानायनि मुङाव मोननाय दङमोन। दा बिनि थाखाय बिथांमोना जोङो होनो हानाय नङा होननानै बुंनायखौ आङो नायनानै दिन्थिनानै बिथांनि गथ' उन्दै उन्दैफोरखौ जाहाथे भबिसत बिथाङा देरागौमानि गाव लुफिननोबो हानाय नङा, न'खरा नोरजिया होननानै जोङो सेस्था लानानै नाजानानै जेरैखि हाया जोङो मावफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। दा आखायाव लानाया रायजोनिफ्राय बिथांमोना मोनसे कनसेन्ट बिदोंमोन। अब्ला बिथांनो न'खौ होनांगौब्ला रायजो राजानिफ्राय मोनसे साखि हिसाबै जोंनो बिथांनि न'खौ पाक्का न' होनायाव, सरकारनि पाक्का न' होनायाव जोंहा रायजोनिफ्राय जेबो आपत्ति थानाय नङा, बिथांनो होनांगौ होननानै लिरनानै होननायलाय जोङो बिथां सरमेस्वर ब्रह्म बिथांनोनो आङो माबायदि लिरनांगौ बेफोरखौ लिरनानै स्टाइलफोरखौ दिन्थिहरनानै बिथाङा सोरखौबा लिरहोनानै लानानै फैदों। आं खोनानायाव
बिथाङा गामिनिबो रावनिबो कनसेन्ट बा मिथिं लानानै रायजोबालासिनो बेखौ होफैनाय जादों उनावसो आं मिथिनाय जादों। थेवब्लाबो आङो बेखौ आखायाव लानानै सरकारि न'खौ होनायनि थांखिखौ लानाय जादों आरो लानानै दिनैयो नैबे मैयायै नुजानाय जि बिथांनि न'आव रहिला ब्रह्मनि न'आव बिथांनि रहिला ब्रह्मनि न'आव फैनायनि सिगां थांनाय 13 थारिखै बिथां सरमेश्वर ब्रह्मआ बिथांनि न'खौ लानानै आंजों डिबेट जादोंमोन फनाव बाय फनजों। बे डिबेटआ जाहैबाय मा आङो रहिला ब्रह्म बिथांखौ बुंदोंमोन दे बिथां लानाव सिमेन्ट रड आग्लायनाय दङमोन। सिमेन्ट 2.5 बस्थासो दंमोन आरो रड मथा मथि 10-15 केजिसो दंमोन आरो। दा बेफोरबायदि आग्लायनाय मुवा बेसादफोरखौ जोङो थांनायाव नुवाखैमोन। नुयैयाव जोङो नोंथांनियाव जिखिनि मुवा बेसाद आग्लायबाय बेखिनिखौ आग्लायनायथ' नङा, जिखिनि मावबावनो दङ मावबावनो गोनां खामानिखौ मावनो थाखाय मिस्ट्रिया मावथ'यैयाव थाथ'नाय जादों। बेखिनि मुवा बेसादखौ बहा दोनदों होननानै सोंनायाव बिथाङा जोंनो फोरमायदों। आरो बे फोरमायनाय समाव जोंहा आनन्दपुर गामिनि राजेश बसुमतारी बिथाङाबो आंजों लोगोसेयावनो दङमोन। दा बे समावहाय बिथाङा बुंदों मा जोंनो दे बेखौ सरमेश्वर ब्रह्मआ लांफैजोबदों होनना बुंबाय। मानो लांफैखो होनना सोंदोंमोन आङो। मानो लांनाय, सोरनाव सोंनाय? समावहाय बिथाङा बुंदों मा जोंनो दे बेखौ सरमेश्वर ब्रह्मआ लांफैजोबदों होनना बुंबाय। मानो लांफैखो होनना सोंदोंमोन आङो। मानो लांनाय, सोरनाव सोंनाय? नोंनाव सोंनाय ना आंनाव सोंनाय ना सोरनावबा सोंनाय? आंथ' मिथियाखै दसुन मानो हरनाय, नोंनि न'आवथ' नांबावगोन ना होनना बुंदोंमोन आङो। बुंब्ला बिथाङा बुंदों आंनाव सोङालासिनो लांफैजोबदों। मानो बेफोरबायदि मानो सोङालासिनो लांनाय होनना बुंदों आं। ओमफ्राय आरो सोङालासिनोल' लांनो गोनां दरखार गैयाना, मायबा नांगौबाथ' जोंनाव रायज्लायहरबा जागौमोन। आं बे खोथाखौ बुंनाय जादों। दा बुंनायाव बिथाङा बुंदों आं मिथिया, बियो फैनानै सिरि सिरि लांफैदों, आंनावबो खोन्थायासै होनना बुंदों आरो बेनो लांजोबदों होनना। दा बे खोथाखौ आङो बुंनाय जादोंमोन होमबा सिरि सिरि लांदोंबाथ' बिथाङा सिखाव टाइपसो लांफैनाय जादों, होमबाथ' सिखावसो जादों, बियो सिखावसो खावनाय जादों। आं बे बाथ्राखौ बुंदों आरो। दा बुङोबा बे बाथ्राखौ थांनानै बिथां रहिला ब्रह्मआ आगोलनिफ्रायनो जिहेथु लेनदेन बा थांलाय फैलाय आदान प्रदाना दङ नालाय, बेयावहाय बिथांनियाव थांनानै मा बुङो बेखौ आंनो फनाव डिबेट जाहरदों। फनाव डिबेट जाबोनानै बुंदों आं माला सिमेन्ट लायनाय माबानाय, नोंसोरनि परिबर्तन सरकारा बिदिनो नामा? लिंटार थब्रै रडनि सोलायै लिंटाराव थसेल' रड होनाय, बेफोरबायदि डिबेट जानायनि उनाव आं बुंदों बेयो एस्टिमेटआव गैया, थेवब्लाबो जोङो अननायनि गेजेरजों पाक्का न'आव मावफुंजोबनांगौनि थाखाय, मजबुत जानांगौनि थाखाय थसेल' रड होनानैबाबो मोजाङै हमथाना लाखिथों होननानै जोङो होनाय जादों। दा प्लेन लेभेलसिम बेखिनि न'आव जेरावबो गैया, खिन्थु आङो जपादं VCDCनि सिङावहाय जेसेबां जोंनि VCDC आफादाव एंगारनानै होनाय जादों, बैखिनि न'खौ जोङो कर्मि मावथि बिथांमोननो जायफोरनो जोङो गथायनानै सोमजायनानै होनाय जादों मावफुंनो थाखाय, बिथांमोना आंनि खोन्थाखौ एंगारनो हायैनि बहाबा जोङो होनाय जादों। मेक्सिमाम जोङो हाफ लेभेलसिमबो वालखौबो 5 इन्सि इथा जाबनानै होनाय जादों। खिन्थु एस्टिमेटआव 3 इन्सि इथाजोंनो गाथनि खालामनानै न'खौ लांजोबनांगौ जोबजासिम, प्लेन लेभेलनि आफ्टार प्लेन लेभेलनिफ्राय। दा थेवब्लाबो जोङो बेफोरबायदि मावनायाव गोबां जेंनाबो फैदों। दिनैसिम मावथि बिथांमोननो फैसाखौनो दिहुनजोबनानै होनो नागिरा, आद्रा खालामना हरो एसे एसे। आरो बेफोरबायदि खालामनो थाखाय बिथांमोनाबो मावफुंजोबनायाव उसुगुदु जाबाय थादों। दा बेफोरबायदिनो माखासे गामियारिनि मानसिफोरा बायदिसिना बुंनानै दिनैहाय बिथां रहिला ब्रह्मनियाव जेरै खालामदों बेफोरबायदिनो गोबाङाबो एसे एसे फैसाफोरखौ हरालासिनो दोननानै उनावहाय गावबा गावसो न' लास्टाव जोबनायाव
मावनायखौ जों नुनो मोनदों। दा बिनि बिदिन्थिफोर दङ, जोङो होनो हायो आरो बिदिन्थिखौ। दा जाहोना हक नैबे खेंफोरथि होनायनि होनो थांनायाव आङो बेखौनो बुंगोन, रहिला ब्रह्म बायदि एसेबां रोंथारि जाम्बि मानसिखौ खोनानायाव आङो बिथाङा माखासे बै डिबेटआव आङो बिथांखौ मोनसे बाथ्रा बुंनाय जादोंमोन, सिमेन्ट आरो रड बेखौ जोङो नोङो सोङालासिनो सिखाव बायदि मानो खावना लांनाय, आं बेफोरबायदि आखुबो आं खिन्थु नोंखौ केस होनाय जागोन होननानै बुंहरदोंमोन। बुंनायखौ गिनानै बिथाङा गिबि गावनि दायखौ फांथेनो थाखाय बिथां रहिला ब्रह्म बिथांखौ लिंना लांनानै दाबि धमखि होनानै बेखौ मिडिया लिंहरनानै बे बाथ्राखौ बुंहोनाय जादों होननानै खोनानो मोन्दों। आरो बिथाङा गावनि जि रहिला ब्रह्म बिथाङा सोर मिडिया बहा दं, सोर निउस लाइभ बहा दं, सोर इउटुबार दं, जेरावबो एक'खौनो मोनथिफेरै मानसिया, जेबोखौनो मोनदां मोनि मानसिया दिनै बोरैहाय इउटुबार लाबलायनानै बा निउस लाइभ बड'लेण्ड बुब्लि लाबलायनानै बिथांमोना नैबे चेनेलखौ होनो हानाय जागोन। बिनि आन्दोआव बिथां सरमेश्वर ब्रह्मखौनो जोङो थांखिनानै बुंनो हायो। खारन बिथाङा जोंदों बे न' लुफुंहोनायाव माखासे ब्रेक मारिनो थाखाय, जोंखौ बोरनाम होनो थाखाय माखासे षड़जन्त्रखौ मावबाय थानायखौ जोङो मोनबोबाय थादों। न' फैनायनि सिगांबो मोनदों, न' फैनायनि उनावबो मिस्ट्रि बिथांमोनखौबो बायदिसिना बुंहैबाय थानायखौ जोङो मोनदों। दा दिनै बिथांनि जिखिनि हाबाफारि, बिथाङा सासे साननो हनो गोरों मानसि, ओनसोलाव सासे गोरिब मानसि न' मोननायखौ मोनहोगानो थांनाय रखमसो जाहोनो थांनाय रखम नुनो नागिरो जोङो। मानो होनोब्ला बिथां रहिला ब्रह्मआ आखाइयाव हाजिरा खामला मावनो थाखाय रावबो बेकग्राउन्डआव मानसियानो गैया। दा बेफोरबायदि मानसिनो जोङो एसेबां खस्थ' खालामनानै न'खौ जोङो होफैदों, जों रावनिफ्रायबो बिथांमोननिफ्राय जेबो लुबैयाखै। नोंथांनि न'खौल' जोङो मावफुंनानै होगोन होननानै बुंनानै जोङो अफिसियेलि जिबान हायो जोङो साक्सेस खालामनानै लाबोनानै मावहोनाय जादोंमोन। आरो बिथांखौ मैयानि समावहाय बेफोरबायदि माखासे बुंनानै थगायनानै सिगिनानै लाबोनानै बिथांनि न'खराव गावनो लुखाना होनाय न'खौ आरो देख्लाफिननानै समाजनि गेजेराव दिन्थिनानै होनाया बियो आंनि थाखाय मोजां जादों होननानै आं सानाखै। खारन बेखिनि न'खौ लुफिनबावनांगौबाबो आरो हयथ' माखासे सिमेन्ट नांबावगोन, बाला नांबावगोन, नङा होमबा? बेनिखायनो आङो सानो बेफोरबायदि उननि हाबाफारिफोराव जेन बिथांमोना साना हवालासिनो जेन खामानिखौ मावा, आरो मावोब्लाबो बिथाङा जेन जोंनाव माबा मोनसे भुल जादोंब्ला बेखौ फैनानै रायज्लायनानै सोंफोरनानै माबायदि सिस्टेममोन न'आ, बेखौ नोंथांमोना नायनानै मोजाङै मावना हो होननानै बुंनो हायोमोन। खिन्थु जोंनाव फंसेबो बुङाखै, रायज्लायफेराखै, बरन्स बाय फनजों आंखौ हुमखिसो हरजोबदों। थिग बेबायदि बिथां सरमेश्वर ब्रह्ममोना। खारन आरो जोंनियाव दायो जों उदिसखौनो नागिरना मोनाखै। आरो बिनि सिगांबो जोंनियाव मोनसे UN एकाडेमि होननाय स्कुल, हाइ स्कुल, बेयावहाय जोङो MCLA फान्डनिफ्राय, डिसक्रिमिनेटरि फान्डनिफ्राय 5 लाखनि होनाय मोनसे नेम प्लेटखौबो जोख्लानानै थांदों। आरो साब सेन्टार जपादंनि साब सेन्टाराव होनाय मोनसे महात्मा गान्धीनि MGNREGAजों होनाय नेम प्लेट, बेखौबो सोरबा सिनाय मोनालासिनो अन्थाइ खाम्फाखौ जोख्लायनानै थांदों, दिनैसिमबो गोलैनानै दङ। दा बेफोरबायदि आखुब्ला जोंनि जपादंआव जौगानायनि हाबाफारि मावनायफोरा जोङो माबोरै जौगाहोनो हागोन? जों एसेबां समाजनि थाखाय गावनि सानालासिनो एसेबां आवगाय खामानि मावदों। दा बेफोरबायदि समावहाय बिथांमोना जोंखौ थुलुंगा होनानै जोंजों मार्चआप जानानै बा बोसोन होनानैसो मावलांनो नांगौ, जोंनि डेभेलपनि खोथाफोर साननांगौ। खिन्थु सानालासिनो जे दुथां आखुखौल' मावबाय थायोबा, बिथांमोन शिक्षित मानसियानो जुदि बेफोरबायदि देखायबाय थायोबा, सोलोंथाइ मोननाय मानसिफोरानो जुदि बेफोरबायदियाव इनभल्भ खालामनानै बांद्राय समाजाव
गुबुंले खालामनो थाखाय सादारननि थाखाय जुदि बाराद्राय गुवार भित्तियाव लांनो नागिरबाय थायोब्ला बेफोरो मोजां जानाय नङा आरो इयुन जोलैफोरा मोजां लामायाव फैनाया थिग बेफोरबायदि लामाखौ मोननाय नङा जोङो। ओंखायनो जोङो बिथांमोननो जोङो बोरैहाय देखायलांनो बेखौसो जों साननांगोन आरो जोङो रोङिखौ बिथांमोनाबो साजेसन होनानै जोंखौ फोरोंफैनांगौ। खारन जोंबो गोदान हादान नङा होमबा, गोदानै गासैबो गोदान गोजा, गोदानैनो जोङो जेसेबां हागौ साक्सेसफुल खामानि मावजोबदों। दायो जोंनि जफा दङ, जोङो UPPL सरकार फैनायनिफ्राय खमैबो जोङो गोबां खामानि मावबाय। जोङो 584टा न'खरनो जोङो न' होनो हादों आरो बै समावहाय बिथांमोना BPFनि नेहाथारिमोन बिथाङा सरमेश्वर ब्रह्मआ दासिमबो नेहाथारि। दा बिथां सरमेश्वर ब्रह्मआ BPFनि नेहाथारि जानाय समाव आरो बै समाव सरकार थानाय समावहाय बिथांमोननि न'आ गंफ्रोमबो आदुरासो आं दाबो दिन्थिनो हायो। 197टा न' होफैदोंमोन, बेयाव होफैदों बेनि 50%आनो आदुरा जाफुङाखै। दायो जों बिदिन्थि हिसाबै दिन्थिजोबनो हायो, खिन्थु जों बेफोरखौ बुङाखै। थांनायखौ थांबाय, फैनाय समाव मोजां मावलायथो होननानै जों नेबाय थादों। बिथांमोना खिन्थु बै अफं गोसोआनो दंबाय दङ। आं बेखौ मोजां मोना, खिन्थु बे समा जोङो हाइ फाइ सम खामानि मावनांगौ आरो नैबे समाव बयबो सिगां फारसे मोजां लामायाव दावगानो थाखाय आगान सुरबोनांगौ, आं बेखौसो खावलायो आरो। बेफोरबायदि एना एनि थायोब्लाथ' जोङो नोंथांमोननि समाव मा मावदों मावाखै, चेयारमेन बिथांमोनजों लोगो नांनानै दैमालु देउरि चेयारमेन आरो सरमेश्वर ब्रह्म, अनिल देउरि, आरोबाव जोंहा खरगेश्वर बर' बिथांमोनानो बे सरकारि न'नि थांनाय समनि BPFनि समावहाय लिड लादोंमोन आरो लिड लानानै बिथांमोननि न'आ गोबांनियानो आदुरा जादों। दाबो आंनाव खावलायबाय थायो सम फैबा जोङो माबा मोनसे IBSफोर हायोबा आद्रा खामानिफोरखौ जोङो सोसननानै होगोन दे होननानै जों आखा होबाय थादों। खिन्थु बेफोरबायदि आखु दिन्थिबा जोङो बिथांमोनखौनो मावफुंथारनांगौ होननानै जोङो नारसिननोसो गोनां बायथ' जागोन भबिष्यत, नङा होमबा। आरो बेखौ जोङो खावलायो। दा जाहाथे बेफोरबायदि लेभेलजों बिथांमोना थांबाय थायोबा जोङो आसि थुयै बिथांमोननि जि करापसन मावनाय आं बेखौ खावलायगोन। आरो नैबेयावहाय बिथांमोननि जि बुंनाय एस्टिमेट लेखा दङ जोंहा, नै न'नि नमुनाया बेफोरबायदि जानांगौ जोंना। बेखौ जोंहा BDO सारा जोंनो खावलायदों, इन्जिनियार सारा खावलायदों, बे हिसाबैनो जोङो मावबाय दङ। आरो प्लेन लेभेलावबो बियो लिंटार गैया, स्लिप थांनानै 3 इंसि इथाजोंनो मोनहैनानै गोजौ खोरखि लेभेलाव मोनसे लिंटार होनांगौ आरो बारान्दायावबो लिंटार गैया। थेवब्लाबो जोङो लिंटार होदों बहाबा बेफोरबायदि होनानै मावफुंजोबदों आरोखि। दा बेखिनिखौ आङो बुंनो सानो। बेनिखायनो जोङो गोग्गानाय दङ, जोङो इन्टारेस्टेड मानसि, खामानि मावनो जों मावबाय दङ। बेयावहाय सोरबाया गाज्रि साननानै नायबाबो जों एख' हेवसाना, जोंनि हाबाफारिजों मावबाय थागोन। खिन्थु जिखिनि बड'लेण्ड बुब्लियाव जोंखौ निउस लाइभ खालामनानै गोबां चेनेलाव फोसावबाय, बेनिखायनो आङो खावलायो जाहाथे फिसा खामानिखौ लानानै बेयाव बेस्थ' जानानै जोंनि मानसिफोरा गावजों गाव बिब्रान्थि खालामनायखौ आङो जाहाथे बेफोरबायदि भबिष्यत लाया आरो जोंनि एरिया जौगानायनि थाखाय जेन बयबो आवगायबोनानै खामानि मावनो फैयोब्ला जोङो वेलकाम खालामगोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम फोरमायनो थाबाय। बेखिनियानोसै, गोजोन्थों।